लोगोफोर, गोजां बोथोरनि ड्रेस बायनोबा नैफ्राय लांफैनो हागोन आंनि लोगो बोस्रांनि दखानावहाय, फेशन वर्ल्ड क्लटिंआवहाय। नै जेकेटआ माबायदि बिराद मोजां मोजां सफैदों नै कालेक्सनफ्रा। लोगोफोर, गोजां बोथोराव गाननो थाखाय लांफैदो माबार। बिराद सल थांबाय दा नै बेसेल'सै। जाय जायनो नांगौ लांफैखादोसो, बिराद कास्ट'मार लांफैगासिनो। जाय जायनो नांगौ लोगोफोर, गस्लाबो दं नै, माबायदि नांगौ गासिबो दंजोबथारो नै। गोजां बोथोरनि दंलाजोबथारो गासिबो, गोसो बायदि। नै आरो नै दा नायगासिनो, नायदों कास्ट'मारफ्रा। बेबो नैबे एल मोननै बेखौलाय फसाया। सादा सिदा नोंसोरलाय। जाम्पार जिन्स लंपेन्टआ लोगोफोर डेनिमनि दं नै, जर्दान दं, फर्मेल लंपेन्ट रेंलारनिबो दङ। फर्मेल लंपेन्ट लोगोफोर, मा मा नांगौ लांफैजोब गासिबो। नै जेकेटआ बिराद मोजां मोजां दं कालेक्सनफ्रा लोगोफोर। ओइस एमनि जाम्पार नै लोगोफोर, नै नैबे दं नै जेकेटआ, गोसो बायदि लांफै। जाय जायनो नांगौ माबा लांफैखादोसो फेशन वर्ल्डआवहाय। गोजां बोथोरनि थाखाय। हुदि दङ, हुदि दङ मोजां। गाननायनो बेखौ।